दख'ना गाननोसो सोलोंदोंमोन। दखानाव साहा लोंलाबायहैसैलां। Akka tea. Tea. साहा लोंनो थांबावसैलां। फुङाव थांनांगौ। साहा लोंनोसैलाय। Akka tea. मैयानिफ्राय मा नाहरबाय थादोंमोन। मेजेरबाय खोमालै बेयो आंखौ। आंबो माबा मोनसे बेबस्था खालामनांसिगोन। लायोबालाय आंबो लानानै थांगोन लायोबा। Yes. Ini salong kelola. Angkau. Fै जोंना राव गैया दे सना जोंना आइ हारसिंल' दङ बुजिगोन ना बुजियाखै जाखो आयै आं सफैबायमोन आयै हाब सोर जाखोथाय गाबज्रिबाय थानायाबो माथो फिसालासोलाय हाब माला फैब्रबलायखो दे औ मा आयौ बेंगालराव खामानि मावनो थांनाया हिनजावसो लानानै फैबाय बेबा मा जासि सारि गानलायनाय सर आइ जोंखौ निमाहा होदो आं हिनजाव लाना फैबाय हैस हा अबेनि सोर जाथिखौ लाना फैखो कानाडा जाथि आयै सोर मा कानाडा बेलाय मानसियाबो दंना गैयालै बावरिफोर ओइ बावरिफोर न'आव दंना गैया जाखिसै हाब सोर जाखोरा बेरे फुंजानि ए माथो हालमाजिसोलाय फै जिरायफै दे जिरायनांला बावरिफोर दा फुङाव मिटिं दङ बे मिटिंखौसो खोन्थानो फैदां आं बे थरला माहाजोनावबो थांबावनांगौ जिरायला बावरिफोर औ दे आं दा फिसालाखौ थिनहरसै दे दायो आं मिटिंआव थांसै दे होमबालाय मा खायो दे खाय हाब मा खाखा खिखोरा आं बुजिलाङासैहाय आं मिथिया हाब मा ओंख्रि संनानै दोनखो बेबा कानाडा बिहामजोआबा
बेबा मा जातनि ओंखाम संनानै दोनखो ओंख्रि संनानै दोनखो मंगलबाराव फुजा होनो होननानै नालेंखर दोनदोंमोन फुजा होनो थाइनै गाहाम दोनदोंमोन नालेंखरा थाइसेयावहाय थांखो दे बाहायनो दोनथारदोंमोन आङो थाइसेल'सै माथो ओइ बिहामजो हासार बुजिया जाहैबाय मा होननानै लिंहरनांगौसै आंलाय ओइ ओइ ए नामा बाहाय फुजा खालामनो दोननाय नालेंखरा बहाय थांखो खा खिखि खा फुजा ओरै होग्राया बहाय थांखो थाइनै दंमोन थाइसेया बोरो मा एरि दान थाखा बाटिनि मा होनखोथाय amma sambar mari donano itara sambar mari donano amma हाबा साम्बार होनबाय थाखो रायबायलाय आयै मा जातनि ओंख्रि संखो सिबिलाय नालेंखरखौसो ओंख्रि संबाय माबा थोस मा जातनि बिहामजो जाखो बेलाय खिथेर बोथोरनो मा ओंख्रि संलाबायखो बेलाय थोस नालेंखराबो ओंख्रि जाजायोना मा जातनि ओंख्रि संनो रोंगौरा बेलाय बिहामजोआलाय से आं हाला फिसालायाबो मा जातनि बिहामजो लाबोखो आं हाला आं सहायनो हालाहाय मा ओंख्रि संना दोनखोलै बेबा ओंखामसो जा उखैसो गारबाय आङो आइ मा ओंख्रि संखो आं जा ओंखाम उखैबाय हनै नोंना हिनजाव मोजाङा आं फुजा होनो होननाय नालेंखरखौसो ओंख्रि संनानै दोनबाय हा अ माय गड ओंखायसो आङो ओंख्रि सोंबा बियो साम्बारल' होनना खोन्थायोमोनलै अ नारेंखलखौसो ओंख्रि संनानै दोनबाय बियो र' आयै मास मोनसे नायबावनि tuh ya nama tuh ayo mana ikut malah baik kebilai lain nis nama bilai nah ya apa मा बे आयै थांगौ नै apa नोंनि हिनजाव मोजाङा मैया आं दख'ना सोलायबाय थाबा आंनि दख'ना गाननायखौसो नायखुमानानै दंगासिनोमोन दायनि थां माथां दायनिसो नामाथाय माबायदि हिनजावखौ लाबोखो नोंलाय आं मालाबा बेखौ नायखुमागोन दायनि नामा बावनो आन्दाज मोनगोन आयै आं बन लायनोसै बनबो गैया आयै दे मोजाङै थां हाग्रा बंग्राफ्राव मा खालामनो थांदों बियो आयौ बिदिसो बियो नों बिदिसो हा बिनो नों बिदिसो नुदों आफा आं होननाया नंथारगौ नुदों बेबायदिसो नायखुमा फैदों नोङो साला दायनि नोङो माब्बार ओंखारलां बे न'निफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैला दिनैहाय माब्बार ओंखारलां एसे थां सालि थां दिनैनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैया थां मादै मोनाव थांनोहां गुबुन रायजोनि हिनजाव गोदान लाबोदोंनो मालाय बिहामजो मोनदों गुबुन रायजोनि नायनां र' मादै दंना गैया जाखो मादै दङ हाब फैफोरा दिनै बोरै फैफ्रांखो नै मादै नोंसिनि आदाया गुबुन रायजोनि हिनजाव लाबोदों होनलाय आंबो नायनो बोरोथो मादै नोंहा मोजांसो मोनदों मोजां नङैनि थिनहरफिनबाय आं माबा ओंख्रिफ्रानो नालेंखरखौ संलाबायो भाषाबो बुजिया बबा बबि रायलायनाङो हाया
मानसिया माबा आं दख'ना गानबा नायखुमालाबायो दायनिथां माथां नंगौ मादै नंगौ दे होमबा मादै आं थांसै आं बेखौसो नायनो फैखादोंमोन बेरामा बेरामा मोजांबाबो गाज्रिबाबो सनाखौ गोसोथोनानै लाबोदोंमोन आं दानाबा मा खालामबावनांगौ आं सानबाबो साननो हाला आं हाब मा स्टिक बिलाय बेसेबांबा गोबावनि उनाव बोसोरनैनि उनाव दिनैसो स्टिक नंबाय आं बाहाय नायसनथाराखैमोन आं आंनि गोरोन्थि नङा सना आं दख'ना गाननोसो सोलोंदोंमोन आं दख'ना गाननोसो सोलोंदोंमोन सना आंनि गोरोन्थि नङा सना आं दायनि नङा सना आयै सना सनिता आंनिनो गोरोन्थि जाबाय नों बबेहाय दङ आं थांगासिनो दङ सनिता आं थांगासिनो दङ सनिता सना आं थांगासिनो दङ नों बबेहाय दङ सनिता सना आं थांगासिनो बेंगलराव मेगनाव नुजाफैयो गोरबो खोमायाव रिंखांफैयो बावनानै थाङाखै नोंखौ दाबो गोरोन्थि साननो नाङा ओंखामसो उखैलाबायनाय मोनबाय आं ओंखाम जाहैग्रोनोसै आं जुसफोर लोंहैलाबायनोसै आं बावनानै थाङाखै नोंखौ दाबो सन्जितासो सना सन्जिता बेथ' आंनि गथ'सो माला एफा गिदिर देरखो नों सन्जिता नङा होमबा सना सन्जिता आंनि गथ' आयै फिसा सन्जिता बावनानै थाङाखै नोंखौ दाबो फिसा एफा गिदिर देरबाय नोङो गोरोन्थि साननो नाङा बावनानै थाङाखै नोंखौ दाबो गोरोन्थि साननो नाङा गोसोआव जाखांफैयो नोंनि महराल' जावले जावले